Kashmir to Bodoland, Kashmir to Bodoland, Kashmir to Bodoland. लोगोफोर आंनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ खेनसे लानाय जाबाय आरोना लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे आपडेट लाना फैदों बे आपडेटआनो माबा जाहैदों नोंथांमोना थान्डेलाव नुखाबाय जानांगौ मानि सायाव आपडेट लाना फैदों बे आपडेटआनो मा काश्मीर टु बड'लेण्ड ना बे जानो थांगासिनो दङ ना आपकामिं फैगासिनो नोंथांमोना थाबैनो नुगोन आरोना बेखौ काश्मीर टु बड'लेण्ड होनोब्लाथ' जोंनि ना ओरैबायदि फेमास जागोन आरोना लोगोफोर जाहाथे नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखैब्ला थाबैनो नायहैदो आरोना लोगोफोर थ' होमबालाय Kashmir to Bodoland, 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 Kashmir to Bodoland. काश्मीर टु बड'लेण्ड शुटिंनिफ्राय फैदों बर'नि गेजेराव काश्मीराव गिबि शुटिं जाबाय आरो प्रडिउसारा जाहैबाय बिजि दुलारी डिरेक्टर सुबल कुमार जोङो काश्मीराव दिनैजों सानथाम जाबाय दिनै 29 जानुवारि 2024 जोङो बेवहाय सफैदोंमोन 25 जानुवारियाव 26आव जों सनमार्गआव थांग्रोदोंमोन ओमफ्राय 27निफ्राय जों सनमार्गआव शुटिं लाबाय ओमफ्राय आरो 28आव जोङो सनमार्गआव लाबावबाय सेकेन्ड टाइम ओमफ्राय दा थार्ड डे जोङो पेहेलगामनि आरुबिलाव फैबाय दा आरुबिलनि बे लकेसन बेखौ ओरैनो दिन्थिनो टाउन न' बांफोरखौ सुइजारलेण्ड बादि नुनो नागिरो सुइजारलेण्डखौनो बुंजायो बरफ गोलैदों बरफआ एसे खमखौ जों नुनो थाङोब्ला जानुवारियाव डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि बुंजोबोमोन आरो बै माबाफ्रा थिंफ्रा माने खोबजोबोमोन आरोखि समायनासिन नुयोमोन देग्लाय बरफआ एसे लेट गोलैदों सानथामनिफ्राय गोलैगासिनो दङ जों सफैनायजों ग्रोब बरफ गोलैनायजों जाबाय थादों दा बरफआ गोलैबाय थायोबा बोथोरा माने बेकग्राउन्डआ क्लियार जाया जोंनो एसे क्लियार स्काइ नांगौ ओमफ्राय स्काइखौ जों क्लियार मोनाखै आरो बेबायदि शुटिंखौबो लानांगोन फैबाय जेब्ला आरो खन्थाइनायनि डेटबो दं जोंना सरकारनि बेनिखायनो जोङो लेटबो खालामनो हाया जा मोनो बेखौ जों लानांगोन सनमार्गआ मोजाङै जानाय दङ पेहेलगामाव आरुबिलि आरो जोङो बेटाबिलियावबो नाजागोन माबायदि मोनो देख भाई सिदा खोथा जों दा बरफजों बिराद गोजांदों बरफआ फिसा फिसा बिराद गोलैदों आं फिसा बामनाय बायदि बामनानै दं नै केमेराखौ मानि सुट लानो फैदों माला काश्मीर टु बड'लेण्ड नोंलाय बाबु मानि सुट खालामदोंमोनलाय फिल्म बना रहा है कौन सा फिल्म I love you, man. मा लादों नों? आं जुगुन्दै लादों। जुगुन्दै? मा होननाय जायो बियो? थ' मा खालामनो लादों? आच्छा बेखौ हाव खालामो। हाव खालामो ना? दे गोजोननाय थाबाय।